खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 31 अक्ट'बर 2020 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुनजों जोबोर बाख्नायजागोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गिलुं मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। नाथाय खुसिनि आंखाल जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। बिमा बिफानि बोर मोनगोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननानै गोसोखौ बांसिन गोनो गोथो मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। सिगांनि बबेबा जाथायफोरखौ गोसोखांनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि लुबैनायखौ मोननानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननोबो गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। देहाया मोजां थानाय नङा। गगाजों लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा रायखोमा जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया देबार नांगोन। समाजाव अदेबानि मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन।
धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गुबुनजों अनसायथि जासोगारगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन आरो जोबोर बाख्नाय जागोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन रांखावरियाव मोजां फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा नखराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गुबुनजों रायखोमा जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफोरा देबार नांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।